Hai लोगोफोर दिनै आङो संनो लादों मा होनो थाइजौदो ना थाइजौ गोथांदो नानि रेसिपि लानानै फैदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबा नुनो मोनगोन दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो थौदो बिदिब्ला आं संनो जागायनोसै Nih थाइजौआ Này là hơi đi xem Logofer, Anya मोनबाय nia थाइजौदो नादो ini उनाव सबाइ खारै ini नैबे चिकेन एवनाय मोनसे दा आं जानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो ini थाइजौदो गोथां Gokhै जादों बा गोदैबो जादों गोथाव जासोदो थाइजौआ खोना Hah, sampai enggak nak. Nah, orang mungkin lah apa sih sampai.
บ๊ายบาย